नेगेटिभ बरगनि बसकांगो निजिनि टाइम बा निजिनि एनार्जि रंनो कुनुदिन फानो वेस्ट खालायदि एन ब्रंनि बसकांगो निजेनो काहाम बरक खनिने प्रुफ खालायनानै कुनु दरकारसि नाया हाय दिबा बिकज आं साइमानो जां बखा बिसिंगो बुमति हाय तो बनो आनि बागै जथेस्ट एन आनि मताइ साइमानो तो केबनो प्रुफ खालायनानै निजेनो काहाम बरक खनि प्रुफ खालायनानै कुनु दरकार नाया लाइफआव किछु जिनिस ना एक्सेप्ट खालायनानै नांगौ जे इ दुनियाव आजाय फैखांके किछु नेगेटिभ बरक मालायनाय किछु पजिटिभ बरक मालायनाय जारा जोंनो चिनि बागै काहाम सानायबो दंनाय हामिया सानायबो दंनाय एन अबनो एक्सेप्ट खालायनानै नांगौ अब चिनि लाइफनि काइसा पार्ट हिसाबै जों एक्सेप्ट खालायनानै नांगौ इजुके बरक रक जोंना हामिया साखांके साथुं जोंनो चिनि कग्रक खानानाय बा चिनि काहाम सानायबो दंगौ हाय दिबा तो बरक खरकसा बा खरंनै चिनि बेपारे हामिया सामाबाय जोंरो एफेक्ट अंनानै नांया दा जों अ जिनिस रंनो एक्सेप्ट खालायनानै नांगौ एन ब्रंनि बसकांगो निजेनो काहाम हनिनाय कुनु दिन फानो प्रुफ खालायनानै ट्राय ता खालायदि नों जखन ब्रंनो ब्रंनि बसकांगो निजेनो काहाम हनिनाय प्रुफ खालायनानै थांखांके